लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय बिदिब्ला भिडिअनि मोनफ्रोमखौ लेट्स गो आरो भिडिअखौ जोबजासिम नायदो बिदिबा लेट्स गो लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां बे डिसक्लेमारखौ फरायना ला बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों बेखौ सिरियासलि लानो नाङा नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि सिंगोलनि गोसोआ माबायदि जायो मालायनि जराखौ नुबोला जोंनि गोसोआबो क्लाब क्लाब जायो खिन्थु नैबे प्रप'ज खालामनायखौ नुनानै आंनि गोसोआ मानोबा लोरबां जायो नोंथांमोना भिडिअखौ नायदो Oh my God! बेफोरबायदि नुबा जोंनि गोसोआव एसे दुखु मोनो आरो जोंबो बिदिनो प्रप'ज खालामजानो लुगैयो बिदि साननानै फेसबुकआव मोजां मोजां फट' होनानै मोजां मोजां कमेन्ट फैगोन सानबाय आरो SMS नायबाय थाबाय सोरबा हरगोनबा नाथाय बे समाव सासे सिख्लाजों मा बुंजाखो नोंथांमोनानो नायदो सोरनि मेसेज नेबाय थादों नोंसोरलाय रावबो हरा मेसेज नेनांला जायफोरा अनलाइन दायो दङ बिसोर गासैनाबो थाखाजोबनायसो मोना नोंसोर जाम्बाफोर नेनानै लाब गैया होनदो लस जागोन सोरबा SMS हरगौबा दसे नेदोंमोन नाथाय जावजाबायसो जेबो नङा सिंगोल नालाय जावजाबाय आरो गोसो गुदुं खालामनो नैबे भिडिअखौ नायनानै लादो Udingnya आं बे भिडिअखौ नुनानै जेबो बुंथ'ला बेखौ आदायासो बुंथिगोन आदा नोंनो लागावदो बेखौ हासि मोनामनायखायनो बे आबुआ जांख्रिबाय थायो जांख्रि मोसाबाय थायो दासो बुजिबाय आबो मोसानो रोङाबा नैबे भिडिअखौ नायनानै ला आरो एसे सिखायनानै ला बे आदा नोंनो फोरोंना होदोलै बेखौ आबा नुबाय बेखौसो बुङो मोसानाय नोंनि जांख्रिनायखौ नङा Oh my God! दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनो हादो आरो बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों नोंथांमोना सिरियासलि लानो नाङा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना ला बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोबाय थानो नाजाबाय थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ